बिजाथि हिसाबै जोंहा बे फेरेंगा फैगोन सोर जोंहाबो गोजोननाय गैया। जोंनि खारना जाहैबाय जोङो बेयाव हाबफैनायनि खारना जाहैबाय जोङो नैबे बावखुंग्रि समस्थिनि जेनेबा डनेसारजों जों दा फैनाय माबाया मिनिङा जाहैबाय जोङो नैबे बावखुंग्रि समस्थियाव जोङो इउपिपिएलनि जेनेबा फेरेंगा सारा दारायनो फैदोंमोन। बेखौ जों मोजां मोनैनि थाखाय जों दा नैबे डनेसारा जेनेबा जोंनि लकेल हिसाबै थाखाय जोङो बेखौनो सापर्ट होनो थाखाय जोङो फैदों। आरो जेनेबा फेरेंगा सारा जुदि जोंनि बावखुंग्रि समस्थियावहाय दारायनानै जुदि माबा मोनसे देरहानायनि पलिसि माबाखौ लादोंब्ला जोङो बेहाय गासिबो माबाखौनो मोननाय नङा। दंफांफ्राबो जोबनानै थांनो हागौ आरो जोङो जेखिनि मावदोंमोन बे समावहाय जोङो सुबिदाखौ मोनाखै, जोंखौबो हमलाबायदों। गामि हिसाबै जोङो एसे एनै बख'लाबायनानै खामानि मावदोंमोन। बे समावबो जोंखौहाय हमदों, हमनानै जोङो दा अलखदाव गोलैदों। मानो होनबा जोङो मोजां मोनाखै बिनि सालायनायखौ। जोङो दा लकेल हिसाबै केन्डिडेटआ जोंना बेयावनो डनेसारानो दङ हिसाबै जों बेजोंनो सापर्ट होगोन एनडिपि हिसाबै। ओमफ्राय जोङो आनलकेलि बेहाय केन्डिडेट माबानायखौ जोङो इउपिपिएल हिसाबै जोङो गनायनानै लानो हानाय नङा आरो। मोनाखै जोङो जेबो मोनाखै। आरो जों माबादि सोलिदों बेफोरखौबो जोंखौ सोंनो रावबो फैयाखै। जेबो थाल लायाखै। ओहो थाल लायाखै। थाल लायैनि थाखाय जोङो दा जों बेहाय जगदान होनाय जादों आरो डनेसारजों बावखुंग्रि समस्ति एक्स एनडिपि। जोङो मालाबाबो खालामनाय नंला फेरेंगाजों। जोंहा दा डनेसार दं, बेजोंनो जोङो सापर्टखौ जों एक्स हिसाबै जों बेजोंनो सापर्ट होलांगोन। आरो जिखिनि जोंना पाब्लिक दङ बेखौबो जोङो आरामसे जों बुंखाबाय। पाब्लिकफ्राबो जेनेबा जा मोननांगौमोन बे अनसुंथाइखौ मोननो हायाखै, थगायनानै दोनजोबनाय। बाहाय जोङो दङ 15 जनसो दङ आरो फैबावगोन जोङो लेंहरदों। दा बिस्राफोर बिसोरो खामानि दङ, स्कुलाव मानसि दोनलांनाय दङ, हास्लाबाखै, फैबावगोन उनावहाय। फेजेननो गोसो दङ जोङो। मानो होनबा जोंखौहाय गावनि मानसि हिसाबै जोंखौ थाइसेबो जेनेबा अनसुंथाइ बेफोरबादि माबादि सोलिदों बेखौ जोंखौ नायसनहराखै। नायसनहरनायमोनबा माबा मोनसे जागौमोन। जों बिनि थाखायनो दा दोलोखौ नागारनानै जों दुखु मोननानै इउपिपिएल माबा नांगोलाव फैनाय जादों आरो इउपिपिएल दोलोखौ नागारनानै। जेनेबा जोंथ' इउपिपिएल दोलोआव जों खामानि मावदोंमोन। दा जों इउपिपिएल दोलोखौ मोजां मोनैनि थाखाय जों बिपिएआव जयेन जाफैबाय आरो। मा जाहोननि थाखाय दुखु मोननाय थाखाय? दुखुआ बेनो जे जेनेबा 5 बोसोराव जोंनि जायगायाव, जोंनि हिरापारा उजानपारा जायगायाव नांगौ बायदि लामा मोजां गैया आरो नांगौ बायदि जों स्कुल मोजां गैया। दा बेनि थाखायनो जों बिपिएल दोलोआव जयेन जाफिनबाय आरो। जेबो गैया, जेबो गैया, जेबो गोदै गोदै बुंलांदों। जोंबो रायजोफ्राथ' बयबो जाम्बा जाम्बि, जों जाय सरखार फैया मानो जों बयजोंबो नांथाबगोन होननानै मावदोंमोन। खिन्थु थगायनायनि थाखाय जोंबो दा बिपिएफआव जयेन जाफिनबाय आरो। आंहा इउपिपिएलनि सायाव गोजोननाय गैया। बेखौनो बुंनो सानदों जे जोङो दा एबारनि माबायाव जों बिपिएफआव, इउपिपिएलनिफ्राय जों बिपिएफआव जयेन जादों। दा बिजाथि हिसाबै जोंहा बे फेरेंगा फैगोन सोर फैगोन जोंहाबो गोजोननाय गैया। जों बिपिएफआवनो दा जयेन जाबाय। दा जों बिपिएफजोंनो मोजाङै खामानि मावलांनो जों साखाफारा जानानै ओंखारबोबाय जों।